न'आव गैया नालाय गासिबो न'आव फिथा बेदर गोसोखांजोबदों मिथिबायना थ' लोगोफोर गाबोन जाहैबाय मागोनि 1 तारिख ओमफ्राय गाहायाव मोसागासिनो जोंना आब' जुरिमोन मेजि लाबोखादों मैयानो ओमफ्राय दायो मोसालेंगासिनो आब'मोना थांसै नायनो आब'खौ देखायनां सालांदों बाथ्रा गैला अ बक्सआबो जि फिसाखा बक्सआनो इमान फिसा जोंना मेदाम मोना मेदाम बाथ्रा गैला फैनानै सानफ्रामबो संख्रिया लोङो बे सासे संख्रिया फुदुंग्रा नै आरो जोंहा आगैमोनखौ देखायदां दिनै रुमाव थाग्राफोरखौ नैबे मामु 3 बोसोर उनाव हाबा जागोन नैयो दाखालि होनदों नै सासे गुमै नङा माबा भिडिअसो साहा बानायग्राफोर बोरो नै फिसासिन उन्दैसिन आं कापनै लोंखाबाय लादो लाइन जानानै लाबोदों फिथा इसोरनिफ्राय जागोन ओमफ्राय जोंनिफ्राय संख्रि साहा बानायलांगासिनो जोङो नै एकदम मेकारफोरा जि खाथ्रालै संख्रि साहा बानायग्राफोरा बोरो नै रांगुरिफोरा नायदो बोरो नै फिथायालाय नै फिथायाबो जय मागोनि जोंना खाथ्रासो मानसिफोरा जोङो दा माने मागो दमासिनि न'आव गैया नालाय गासिबो न'आव फिथा बेदर गोसोखांजोबदों मिथिबायना ओंखायनो माने एकदम फिथा जागोन फिथायाबो ओरैबायदि गोरा हाथायानो साजोब्बायसो आंना मोनसे जानायावनो मा जाबावगोननो दा जों फिथाजों रेडि चलो दे मोनसे लादो मोनसे लादो जाग्राफोरा भिडिअ लादां आयु माबा अमा आंदों इले मा बुस्थु अमायानो मागोनि संख्रि साजों Ada video dalam Nah, yang sebelum.
정말 야 우리 총쿠리 샀으네. Phải cả hả? Vì đã mua xe à? Salad ba vậy. Nó không hút vào đấy.